मामाखौ सोदों मा लादों मोनलाय खोन्थालाय मा सोखो ओमफ्राय बाब बिदि सोबाथाय जारलालै बेजोंहाय नै जुथाबो लादों आंनिया नै बेनालायनो सेन्देला बेलायनो हाइलायनो मालाय बेना आंनिना ओमफ्राय नैबे जुथाबो लाबावबायसो मानि थाखाय लादोंथाय बेखौ मिथिया ओमफ्राय हलाय बे मा सोखो खोन्थालाय मा बेलाय बख'फिनलाय मा सोदों नायनां गांबेसे सोखो गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा बाब अबाव लांनो नागिरदोंलाय बेखौलाय दे सोफिनदो हाजोआव मा खालामहैगोनलाय हाजोआवसो थांनायबावदों नै दे मा खालामहैगोनथाय आंनियासो मिथिगौ आरो हाजोआव थांनो नै गांसे सोबाय ओमफ्राय ओरैजाय नै हाब बिदि सोयो गांनै गांथाम गांब्रै गांबा सयथा बाब सातथा बेजों आठथा बाब बेनिफ्राय माखौ सोबावगोन आठथा जाबाय नयथा दसथा आयौ एबार थांसै आरो मानसिया नै बेखौबो सोबावसिगोन एकदम हाजोआव बेरायनो थांनायावबो बिदि लाङोना आरो सेन्देलबावसो औ बा जाबाय थौदो एबार औ थाबाय एबार बहाय एबार बबाव सोगोन गारियाव सोहैखानोसै गारियाव सोहैखानोसैनो मानसियासो खोन्थालांनां एकदम हाजोआव बेरायहैनो ओरैबायदि बोथोराबो गुदुं गरम हाबाब थांबाय र' बेखौ ओरैजाय थांथोंसै इयो ओरैजाय खोन्थाहरनां नै दैया मानसिया बोरो मानसियालाय रेडि जाबाय आंबो ओरैजाय नै बिमायाबो ओमफ्राय रानियाथ' रेडि जाखाबाय माखासे मालखौ सोजोब्बायानो बियो हाजोआव माने बेरायनो थांसैलायनो माखासे मानि थाखाय ड्रेस लादों बेखौ मिथिया दा गावसो मिथिसिगोन आरो ओमफ्राय दाहाय आंखौ ओरैबायदि आमुनि खालामबाय थागोन बियो ओरै बेखौ खालाम होननानै एकदम दुगैगोनबो जाहैबाय एसे खोन्थालांसै आंबो न'निफ्रायनो दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना आरो दिनैबो थांफाबाय थादोलाय गोदान भिडिअआवहाय जाय बिबैमोनहा माखौ नायबावखोथाय नै हालदैयाव जोनोसै बिबैया हालदै लांफैदों नै हालदैया लाखाबायथ' मा लादोंलै हाबाब सयथिनोबो आंसो खुलिबावनांगौ खुलिदोब्रा नोङो है बेयाव सोआ गेजेरावनो सोदोब्रा जाम्बा बेयाव सोआ बेयाव माल बायदिसिना माल दं उननियाव सोदो इयावनो आंजोंसो जारला बावनो दे फांदो आमा दानो गाखोस'नाब्रा र' आंना जायाखैना गिन्दि गानबाय गाननाया आं गस्ला गांसे लाबोनांगौ र' रेडि जाबाय जों दायो थांसै माने बोथोराबो ओरैबायदि गरम नालाय जायखिजाया माबाजों थांसै आं बिदि गस्ला गिन्दिजोंनो नै गोलोमजोबखाबाय दानो आरो दाहाय सान्दुङावबा मा जाबावगोनथाय रेडि जाबाय दायो जों थांसै नै आनै गारियाव गाखोनोसै आरो वाव आनैया माथो गाखोबाय नामा आंबो नै दायो गारियाव गाखोगोरनोसै गरमखौथ' लाजाखाया नङा होमबा गरमा अकल जोंनावल' नङा जोंनि जायगायावल' नङा आरो गरमा सोब जायगायावबो जादों गरमा जोंना बार होग्रा नुवाखै बार होग्रा ना मा बार होग्रा बेलाय जों थान्दा मोनग्राया मा थान्दा मोनग्रा बेलाय नै इयाव थुनांगौ होमबा मा बुस्थु बे एसिखौनो बार होग्रा होनग्रा जालायबाय वाव गरमाथ' गरमखाथार बुंजाला जायखिया थांगोरनोसै जोङो मोनसे जायगायावहाय बेखौबो एसे खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया आरो गरमाबो गरम ओरैबायदि गरम जेरावबो थांबो हायाखै आरो कन्टेन्टबो आं नागिरनायबो जायाखै
ओंखायनो दिनै माने जोङो फेमिलिनो मोनसे जायगायाव थांगोन आरो मानिबा बन्द'बो ना स्कुलाबो बन्द' ओंखायनो थांग्रोनोसै जायखिजाया बिनि उनावसो जायगायाव मोनहैबासो एसे खोन्थानोसै रानिया माखासे ड्रेसबो लाखाबाय बे आंखौ दाहाय मा खालामगोनथाय माबा मोसायोनो माबायदि मोसागोन बियो बेखौबो एसे खोन्थालांनो नाजानोसै आङो माबायदि मोसायो बिनि उनाव ओमफ्राय मोनसे जायगायाव माने माबा दंनो वाटारफल्स बेयाव जोङो थांनो नागिरदों आरोखि वाटारफल्सआवबो थांसै चलो बिदिबा नोंथांमोना थांबाय थादो एसे ओमफ्राय जायगाखौबो एसे खोन्थालांसै आङो नै फैयै जोङो जाय जायगायाव जोङो सेलेक्ट खालामदोंमोन बे जायगायाव मोनफैबाय जायगाखौबो एसे खोन्थालांसै नङाबा ओरैबायदि हाग्राबारि गेजेरावहाय आरो जोङो दिनै मोनसे रानिनि मोनसे बेयाव जों शुट लागोन रानिया मोनसे रिल बानायगोन आरो दहाय ड्रेस लाना फैखादोंना जायगाखौ आङो बै जराव नुदों आरो बेयाव मोनसे शुट खालामगोन जोङो जायगाखौथ' नायबाथ' ओरैबो हाग्रा ओरैबो हाग्रा एकदम गेजेराव आरो सोरबाफ्रा जुदि फैयोबा फैनो हागोन सोरबाफ्रा जुदि जायगाफोरनि जुदि लकेसनखौ नांगौब्ला आरो बे जाहैबाय जोंनि फरेस्ट एरियानि सिङाव आरो एकदम जियादल दैमा सेरावहाय जोङो नैबे जेरावनो जायगाखौ आरो मोजां नुदोंमोन आङो बेयावनो लाखिनोसै आङो दायो नैबेयावहाय याव एकदम सायाव दसे ड्रेसखौ खालामग्रोनोसै आरो जोङो नैबेयावहाय आं लाखिनोसै फैबाय जायगाखौ वाव बेनो आरो जायगाया नुदोंना ओरैबो हाग्रा जों गेजेराव दं दायो ओमफ्राय दायो रानिखौ जोङो बेयावनो मोनसे शट लागोन आरो खोन्थालांसै आङो जिरायग्रा लाबोदों जिरायनानै थाग्रोसै आङो फार्स्ट टाइम जायगाखौ एसे खोन्थाग्रोबाय नै आंना जिरायग्राया नुलाय नोङो केमेराखौ लाहरलाय जिरायग्राब्रा माबायदि जिरायग्राब्रा नैल'सो नै बायबाय नोङो बायबाय आं जिरायनाय नै दे गासै जिरायसै नै जिरायदो नोङो गासै जिरायसै नै गासै जिरायग्रोबाय आयदि मानसिलै बेलाय थांनो देलायद' आया मानो देलायदो जोङो बेयाव मोनसे शट लानोसै ओमफ्राय मोनसेखौहाय दं आरो मोनथाम मोनब्रैसो जागोन मोनसे सिगाङाव थांगोन बेखौ एसे खोन्थालांसै दायो माने बेयाव फार्स्ट टाइम शुट रिल्सआ नालाय बारा गोलावनि नङा आरो बिमाया देलायहोदो दायो मोननैसो एबार शट लाखांबाय एबार जों मोनसे जायगायाव थांसैलाय बेखौबो एसे खोन्थालांसै नोंथांमोना थांबाय थादो नै ओरैजाय गारियाव गाखोफिनलायबाय जोङो एबार मोनसे जायगायाव थांसैलाय वा चलो लेट्स गो मोनबेसे मोसागोन नों बेयाव मोनबेसे लाखो हा मोनबेसे लाखो बेयाव हा मोनबेसे लाखो मोनबेसे लाखो मोननै लाबाय ओमफ्राय बे एबाराव बाव जायगाया दैयाव पानि नामा एबार थांसैना जों दैमायाव दैयावबो मोननैसो शट दङ बेखौबो लानोसै ओरैबायदि गरमनो गोलोमजोब्बाय बाहेरायाव ओंखारबोनो ओरैबायदि गोलोमो नै आंनियाबो गारि सिङावबाथाय एसे गोलोमनाया खारो मानो होनना बुंबा गारि सिङाव बार दं नालाय नङा होमबा बारखौ मिथिखायोलै बिसोर मानसिफ्रा अके लोगोफोर जोङो दायो नै फैदोंमोन ओरैजाय एकदम ओरैजाय केसाखात'नि ओरैजाय गाहायाव आरो बागानबारियाव दंमोन जोङो दायो बे केसाखात'नि बागानबारिनिफ्राय थांसै जोङो केसाखात'नि जानानै ओरैजाय हाजोआव ओरै जियादल दैमानि एसे जोंनि दैमानि खर'आव जोङो इयाव एसे दुगैगोन आरो बेखौबो एसे खोन्थालांसै नङा होमबा खिन्थु ओइ मोनसे जायगायावहाय बिराद मानसि थाङो आरो दुगैनो खिन्थु जों माने बाराद्राय थानाय बारा मानसि थानाय जायगायाव जों दुगैया आरो जों थाङाबो ओंखायनो जों जेनेबा फेमिलि फैदों नालाय जों ओंखायनो मोनसे जायगायाव आरामसे दसे दुगैनोसै ओमफ्राय थांसै आरो न'आव माखौ लानो नै गासो माने केमेरा बानायसै दे नोंबो बानायदो नों ब्लग बानायदो फै जों नै दायो मोनफैबाय दैमायाव नुदोंना बेनो जाबाय दैमाया जों इयाव दुगैनोसै आरो सोरबा नै ओरैजाय नै ना साराफ्रा ना सारदों आरो ओरैजाय अन्थाइनि दै नालाय साफाथार नुदों नै दैया मायदि ना स्रायनो बोहैनाय माबायदि मोजां नुदों आरो नुदोंना जोंनियाव लाबोबाय नै जोंना जायगाफ्रा जिरायग्राफ्रा ओरैजाय जों ओमफ्राय दसे दुगैनोसै आरामसे थांसै आरो माबायदि नुदोंलै नै जायगाफ्रा मोजां नुदों हनैयाव एसे गोथौ आरो दैमाया दैया नै एसे गोथौ आराम बोहैनाय जेरावहाय सम बिदिनो जों दुगैनो फैयो एसे ना साराफोरजों रायज्लायनो र'
Why not? Night starting here. Sister ni ser na starting bisra. Gurung ni jangan oरैबायदि मोजां जायगा दुगैनो फैबाय नि गान्दु लाबोबायसो नै आंना जिरायग्रायानो गान्दु बावसो या आंनि गरमाव ओरैबायदि मोजां वा ओरैबायदि मोजाङाव नै दुगैनाय जाबाय वा गरमनि एसे दुगैबाय लोगोफोर जोङो दुगैनो फैदोंमोन ना बेखौनो आं एसे नोंथांमोननो खोन्थाबाय नै जोङो दायो दुगैगासिनो नोंथांमोना माबायदि गरमखौ नायनानै दैया ओरैबायदि मोजांखा स्राय स्राय बोहैनाय अन्थाइनि दै मोजां आरो गोलोमनायाव माने फैनांगौ साफा जायो दुगैनो मोजाङै माने दायो जों माने गामि एरियायाव थाबाथ' ओरैबायदि दा माने गरमा थानो हानाय नङामोन दा बेयाव फैनानै आङो ओरैबायदि मोजां मोनबाय माने गुसुबो मोनदों आरो खिन्थु दायो मा जाहैबाय जों बेनिफ्राय सिखारनानै थांबासो माबायदि जागोन बेखौ जों मिथिला अब्लाबो जों फैनाय हिसाबै बेखौनो आं एसे खोन्थाबाय नोंथांमोननो दुगैनायखौ जोङो बेनिफ्राय दुगैनानै आरो थांसै थांनायाव माखासे आरो एसे दंबायो बेखौ एसे खोन्थालांसै नोंथांमोना थांबाय थाबानो जाबाय अके आरोबाव थांबाय था जों दासो नै दुगैबाय बे जिरायग्रा ओरैजाय नै माखासे ओरैजाय नै ओरैजाय सानैया दुगैदों आनि होननानै वाव माब्रै आनि मोजां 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 मोनदों ना हा थान्दा मोजां मोनदों जायगाफोरखौहाय बे जाहैबाय जोंनि थाराजान दैमानि खर'आव आरो हाजोआव ओरैजाय नै उनाव आंनि उनावहाय सानैया दुगैबाय बिमा फिसा ओमफ्राय आङो हारसिं दा ओमफ्रायसो खोन्थालांबावसै जोङो ओमफ्राय बारा गोबावथ' दुगैनो हाया ओमफ्राय दखानाव थांनांगौ नालाय ओमफ्राय जोङो थांसै आरो दखान फारसे दुगैखांबाय एबार ना थांसैलाय दुगैखांबाय नांजाहैबो नाङासै दुगैखांबाय एबार नै जोङो रेडि जाबाय न'आव मालफोरखौ सोजोब्बाय नै लां साबियावलाय बेयावनो जों दुगैदोंमोन नै जायगाया आंनिया नै मा लाखो नोङो खोन्थादो जिरायग्राया चलो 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 हासुदो औ खन्द' कारपेटखौ लाबाय बिमाया ओमफ्राय दायो जों थांसै नै ओरैजाय दुगैगे गरमसो जाबाय माथो दाना दहायनो खोन्थाखादों आङो जोंनाव माने ओइ गोलैगोन नों बुरजा दुगैबाय बवा गा बुरजा दुगैनायखाय थान्दायानो जालायबाय नै एबार खोन्थानोसै जोङो थांफिनबाय न' फारसे दुगैखांनानै ओरैजाय नै जायगाफोरखौहाय आयु माबायदिलै सोब माबा बथल गोजालै लोंग्रा जाग्रा बथल गोजा दैफ्रा मोजां गाखोनो आनि गोलैगोनबो ना बियो खामाय गैयालै बियो हनै लासै लासै फैयो बेना मालखौ नों बिमानो गारबोजोब्बायबा थौ मोनसे लाना थौ माथौ मोजां थाय दै एसे गोसा माबा माथोना थाबाय जिबौबो ओंखारनो हागौ आंखौसो नाहरलायबावो नै नोंहा हनै सेन्देलानो गबाय आंना सेन्देलानो गदोलै र' आयौ नैबेनो दालां सिङाव आराम माने साया जायो आरो दालांनि सायाया दा जों आरामसे दुगैबाय ओमफ्राय ओरै सासे दं दुगैगासिनो नै दाना फैलायबाय गरमानो जालायबाय आयौ मा गाहाय गुहालै दैयाव थाबाय थाबा गुसु जायो खिन्थु फैलायबाय नालाय नै गरमानो जालायबाय आयौ माबा गरमलै मोनफैलायबाय सोदो सोयाव सोदो बे खिथु माने मुसाइकेल बेखौ गैया माने बेयाव सोरबा दुगैनो थांग्रा गोजा आरो बिसोरो ओमफ्राय जोंना नै गारिया दाना जों थांसैलाय हरदों आंना माबाया सोनोसै आं थांफिनसैलाय माने दैयाव थाबाय थाबा थान्दा मोनो ओमफ्राय जेला माने दैनिफ्राय फैयो अब्ला माने गरम मोनो एबार दायो थांसै दखान फारसे माने थानो हागोन हाया बेखौथ' मिथिला गरमाथ' जाबायदि गरम जायखिया थांग्रोसैलाय न' फारसे नङा होमबा जेबोथ' गैया नै दखाना इयाव दंमोन आंनि उनावहाय जेबो दखाना खुलियाखै जायखिया थांग्रोनोसै